So hello, so brother, most welcome. On, thank you, so brother, thank you, brother, thank you, most welcome. खुलुमबाई नमस्ते। हम लोग का भाषा से खुलुमबाई का मतलब नमस्ते और नमस्ते का मतलब खुलुमबाई। थैंक यू सो मच, थैंक यू। लाइन भी नहीं रे हम लोग का, किधर क्या हो गया? वे लाइट खड़ा है। शिरंजीत, हेलो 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 हेलो। हेलो हेलो हेलो। लाइक डन कर दो।
कौन कौन आ गया रे? हे अशोक ऑन थैंक यू थैंक यू अशोक। मोरा संजय बोल रहा हेलो। खुशबू हेलो हेलो लाइक थैंक यू सो मच। संजय प्लस संजीता ओके ओके। यूसुमिया हेलो हेलो हेलो। संजय संजीता से प्यार करता है रे। हाँ मैं तो प्यार करेगा। तेरे से भी प्यार करता हूँ मैं। Kung bakar pin men nama. खुशबू रो रहा है। खुशबू जी रोना नहीं चाहिए प्लीज। खुशबू जी रोना नहीं चाहिए। संजीत प्यार करते हैं रे भाई। संजीत आप शैली से प्यार नहीं करता है, संजीता से प्यार करते हैं। हाँ मैं सभी को प्यार करता हूँ रे मोरा, तेरे को भी प्यार करता हूँ। असल दाना दिनै अनामिका आब' गैया नामा दाना? अनामिका आब'आ मालाय एलबिएन जोबाखैबा। ओमफ्राय बबिता जइनिं मी यार। मोरा संजीत कितना लड़की बताता है तो संजीत मोरा। शालिनी सॉरी बबीता, मेरा तो कम से कम हजार हजार लड़की हजार। इसके बाद एलबी जोबाखै दारा जोबाखैलै लागायासिनो मालाय। ओमफ्राय बबीता निंमी यार बोल रहे हम लोग का दीदी आ गया रे। राधे श्याम दीदी, राधे राधे दीदी। मोस्ट वेलकम आपका स्वागत है मेरा एल्बम में सभी को। एल्बम में सभी को स्वागत है। कारेंग भी गया ले, लाइन भी नहीं है रे हम लोग का पास इधर, मोबाइल भी चार्ज नहीं है। राधे राधे कैसे हो? ठीक हो दीदी, मैं ठीक हो रहा हूँ। आप बताओ कैसे है दीदी? भाई मोरा में तो से कभी भी एलबी नहीं करूँगा। मोरा में एलबी हेलो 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 आसोल आं एमबी सोनो थांनि र' ना अके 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 सोना लादो अके। अन थेंक इउ। प्लास्टिक ग्लास लाबोनांगौ आया रोङानो। अन अन one time three time now two time एके प्लास्टिक आरो one time आं दयो लाबोनांगौमोन, आं गोसोआव गैयाना नामा दाख्लैबा खेनसेबा लाबोदोंमोन आं। है नों बिहरखाया संजीता ना शैली दादा क्यों दे? और दोनों में तो मैं अरे बबीता तू, और दोनों में से भी तू ज्यादा क्यों है तू? बबीता तू ज्यादा क्यों है? क्या क्या क्वेश्चन करता रे बबीता? तू मोरा है रे, तू मोरा क्वेश्चन करता है। मनो अन थैंक यू।
मेरी शैली ब्यूटीफुल है संजीव नहीं नहीं तू ब्यूटीफुल है तू इसके बाद मेरी शैली ब्यूटीफुल है हम लोग का जिमिन गुड इवनिंग लाइक दैट थैंक यू सो मच जिमिनिंग टीचर का जॉब करता है क्या टीचर जैसा लगता है मुझे जिमिनिंग को जिमिनिस को मुझे टीचर जैसा लगता है टीचर संजीत शैली का नंबर है क्या तेरे पास नहीं रे शैली का पास मेरा पास नहीं शैली मुझे नंबर ही नहीं देता है नंबर है मोरा संजीव नहीं रे मेरा पास नहीं है मोरा बबीता तू जलन है क्या मेरे से जलन फाग्लासो दानि मोदायफोरा मिस्टि सिंग्रा जायनो इसके बाद नहीं संजीत सिर्फ शैली का है मिलियन लाइक दैट मिलियन थैंक यू हाय मा खबर ना बिदाया मायाव थाङासैलै बिदा अन थैंक यू लाइक दैट थैंक यू सो मच थैंक यू सो मच मुसुलकाम खुद गिले दे इसके बाद संजीत तेरी तो पत्नी किधर है शैली संजीता मेरा दोनों पत्नी सो रहा है रे दोनों भी और मेरा थर्ड वाला पति अभी बबीता अभी कमेंट कर रहा है और 1% एल भी दे रहा है मेरा तो कम से कम 100+ है मेरा गर्लफ्रेंड 100+। मेगनाव मिसिबाय नालाय मोखांनो हारमोन नैयावनो दंमोन मस्त एम्फौ हाबदों माला ब्र'खो दासो संजीत ब्र खबर माबोरै खबरा मोजाङानो मिलन ब्र खबरा मोजाङानो थिगानो दङ नोंना माबोरै खबरा दे खोन्थाहरदो खबरा माबोरै संजीत प्लास शैली प्लास संजीत प्लास संजीता प्लास बबीता प्लास संजीत मोजां ब्रन्डारा मोजां अके मिलन मोजां कमेन्ट ओमफ्राय हे हेलौ दाना लाइक थेंक यू सो माच लाइक होनायनि थाखाय अनामिका थेंक इउ बिदि एम्फौ एरबाथाय जाय मानसि एरग्रा बेखौ ओरै नायबाय थानांगौ ओरै ओमफ्राय नोङो ओरै समावबाथाय गैला हारलांफिनलाय
Mùi ăn nó hấp đứng. Oh non, thank you, thank you, thank you. Lấy không nữa. Saili, yo खंबा साइली और मैं पिया था ना इसको. इसके बाद like that, thank you so much. Oh non, thank you. Thank you, thank you, thank you. hấp đứng như vậy. Order kita guru nama takwa. Ini bagian yang ini. Buat semua dia. Betul lere. Kor ni. Comment. Belum naik ada pasal beri thâu đô. Như vậy không phải lấy lưng ba. Nghe là. Mà khi ba chụp phụ kia làm vậy. Ini gusti bulan mau Mabur jago. belum naik ke pakai. Pasal tu datang. Mari betul nama nama tu jawab mai. Halal ini mah. Belum hala. Kalian hai thăm nữa. Nah, comment halang teman. Osokon. Like dan मोरा सुन के बबूता कहाँ है मोरा संजय मालूम नहीं रे मोरा ने किधर गया साइली मोरा बोल रहा है कहाँ बोला मोरा मिलियन बोला संजीत मैं बाद में आऊंगा ओके साइली ओके संजीत मैं बाद में आता हूँ साइली बाजी कैसे हो ini aku ngisar हमको तुमसे प्यार है बोहैलाङो जेब्लायबो अननाया नोंनि थाखाय अराय
आयदै कालिचरन ब्रह्म आयदै गुरुदेब कालिचरन ब्रह्म आंसो दादि मामि गैया आंहासो दादि मामि गैया आरोना आंनि लायदों आरोना आं प्रजेक्टखौ दादि मम' जानो आं दैना आं प्रजेक्ट कपि लायदों कपि दादि मम' जानो आं दे मम' नों हारसिं हारसिं जादों ने नोङो र' नोङो हारसिं हारसिं जाया आंखौ गारनानै मम' आंसो दादि मामि गैया अके मामि गैया आरो ने मम' जादों र' नोङो हारसिं हारसिं मम' जानाया गावल' सिरि सिरि जानाया ओमफ्राय दादि मम' जानो आं दे होनलायलायथारदों इयो हारसिंनो ओमफ्राय हेल' हेल' लाइक दानदो जोंना सबिता थेंक सो माच सबिता नों खानायाव मा फोनोब्रा मा एसे गोलाव ना खानायालाय मा लागायो नों खानायाव मा लागायो आयै कारेन्टबो गैयालै मबाइल चार्जारानो गैला मम'आ मामिया रागा जादों नोंखौ होनोना औ मामिया आंखौलाय मानो रागा जाखो मानो मा दाय मावदों आङो नोंसा मामि सोंलाय केसबाथ' खमाव मोनगौमोन फाइनान्सआव बारा जायो दाना स्ट्रिटनो सब फाइनान्सआव मोनजोबग्रा जाजोब्बाय आधार कार्डल' होनांगौ आरो ना आधार कार्ड होबानो नोंनि एकाउन्टजों लिंक थाखानाय नोंहा गावसोर दानलांबाय थाखायो ओंखायनोथ' ओमफ्राय नोंहा जुदि अन नोंहा बे मासाव होनाय दा खिथा दे खिन्थाया दे खोन्थालाय मामिया मानो रागा जादों नोंसा ससे मा होनदों ससे साइलि अन थेंक इउ सो माच साइलि अन ओमफ्राय ससे हास'बाय आं सिगांथिं नुहो सिगांथिंनिखौ सनजित आयौ मानो हास'नांगौ एकदम आं खानाय गोलाव सिख्लाफोर बिराद फसायो आरोना जियानो जाया मानो दिनु लाइक दान थेंक इउ सो माच दिनु लाइक होनायनि थाखाय दिनु आंनो मोनसे भिडिअ फेसबुकनिफ्राय सेयार खालामहरनायब्रा मा भिडिअ मोनो जा फालाना हाबानि नेमानि जा मिनिनायगोन आरो फुरा नायजोबलाय जाबावलाय नामा जेबो फुना आं सनजित अके अन थेंक इउ मा ओंख्रैमोन दिनाव जोंना ओंख्रियाना माबासोमोन आलु दाङा ओमफ्राय अमा बेदरमोन केरेला भाजा लाइ भाजा साइलिनि अन साइली इतना मतलब जलन है रे बबीता को इतना बबीता ने बोल के चला गया इतना जलन है बबीता को इसके बाद अन दिनु अन दिनुआ होनदों माया आरोना बे खानायखौ होनदों ओइ भिडिअआलै नों हरनायाब्रा इन्सटाग्रामाव भिडिअ नों एलबिआव फैयाखै ना आरोना अनामिका आं नोंनि एलबिआव थांदोंथ' आइदिजोंसो सिरि दल' थाहैखुमादों आङो थेख्लाया हाय दारा हेल' थेख्ला मस्ट वेलकाम ओमफ्राय मोखांथिंनिखौ बाब्रि दारा ओइ बाब्रि मानो हास'नांगौ बेलाय एथ' मोजां नोंना गराय लानजायसो कारेन्ट फैबाय नामा कारेन्ट फैबाय नामा माथो कारेन्ट जोंलाजोब्बा अबावबा कारेन्टआबो गैया र' दै कारेन्ट चेक खालामनो आङो खिब्रमा कारेन्ट बारा भल्टेज खम चार्ज जागोन जायाथाय र' दै चार्ज होनायनो आं चार्ज होयाबाथ' आयै साला कारेन्ट चार्जआनो जाया भल्टेज खम कारेन्ट भल्टेज खमलै खेला क्या बोला बबीता ने क्या बोला थेंक यू सो माच मामिया नायगोन बुंदों नायगोन बुंदों नायबाय थाथोंलै बिसोर नायो आं बेस्थ' दे बाय बाय अके थेंक इउ सो माच
खारबोबाय बेनिफ्राय आं अके थेक्ला लाइक होनोल' फैदों अके थेक्ला अके अन दै दादिना अके प्रान्जित लाइन गैया नामा नोंसोरनि जायनो दं गैयालै दय दंमोन दा गैयामोन नै दा फैबाय बि मरा बिल बिदि दे रक' 1 मिनिट आं मबाइल चार्ज होना लागोनो ओमफ्राय नंगौ दा खाय गोलाव मानसिखौ बयबो फसायमारो सनजितनो फसायोथ' आरो आंथ' बिराद फसायो एकदम फसायो आरोना आङो बिराद फसायो बेनिफ्राय जो गोनां आंनि ओं ओमफ्राय आं दुगै ओके बोलो ना संजीत क्या बोला ओ साई ये बोला ना बोला कि संगीता खूबसूरत है या शैली खूबसूरत है बोल के पूछ रहा था मेरे से मैं बोला आप खूबसूरत है आंसो फैदों दाना जेके हाय आगै दाना हाय जेके आबो मस्ट वेलकाम दुलुर बाजै गैयालै प्रान्जित दुलुर बाजैया गैया बोराबना दं आंखौ बेनिफ्राय दिनुआ अन आं दसेल' थागोन दे दे दसेल' थाबानो जाबाय दे आं दसेल' थागोन दे अके दसेल' साइली ऐसा भी बोला है कि साइली मेरे से ज़्यादा खूबसूरत है ऐसा बोला है बबिता ने र' फिसा खामानि मावनि अन दं दे फिसा खामानि मावो दे खानाय गोलावबाथाय बारा खानख'नो हाया आं सनजित ओंखायनो ससे हास'बाय आं दाना अके नुयो आरोना खानाय गोलावफोरखौ मिथिबाय ना एकदमबारे साइस नुबाय आरो नोंसोर आनजागोना जायाब्रा साबफोरालाय आंनालाय माथो साबा आनजालाबाय थायोलै झूठ मत बोल तू मोरा संजीत मोरा साली क्यों झूठ बोलेगा बोला है ऐसा ही बोला और इसके बाद ऐसा बोला संजीत का इतना गर्लफ्रेंड है मैं तो कभी संजीत से एलबी टुगेदर एलबी मत नहीं करेगा बोल रहा था कमेंट गाइस मैं सभी के लिए विकास मैं सभी के लिए हो जादों आंना दहाय फर्टा सनजिदारा जायोलै आंनाबो जायो बाला आंना 6-9 आंना मोनथाम जादों आरोना मोनथाम साइलेन्ट बोला साइली मतलब थोड़ा मतलब जलन हो गया रे ये ऐसा बोलता है ना आजकल तो संगीता से भी गुलू गुलू ऐसा बोलता है बबीता थोड़ा जलन हो गया रे मुझे मैं मर जाएगा रे इतना मुझे जलन करते हैं आप लोग बाय बाय संजय बोल रहा मोरा साली तो क्यों जा रहा है अन थैंक यू सबिता मा ओंख्रि जानायमोन दे खोन्थादो जोंना सबिता सना जानायमोन अन नावदाना ओइ नानि बोरो मा सिरि जाखो खोन्थादो दे मा खोन्थानो होनदोंमोन नानि मम' सप इउनिभार्सेलियाव नोंखौ लाङालै आङो नानि इउनिभार्सेलियाव आंनो खोन्थायाब्ला इउनिभार्सेलियाव नोंखौ लाङा आंजों रायलायाबा अन थैंक यू प्यार कभी कब नहीं करे ना दिनु अन थैंक यू सो माच दिनु नों बहानि मोनलाय क'क्राझारनिमोन नामा नोङो जेकेआ मादो आगै आंनि एलबिआव फै दा आगैनो अके जेकेआबो थांगोन 8थायाव होनदों ना नोंनि एलबि 8थायाव थांगोन करना इतना कदलेना
बेनिफ्राय अमा जिंखा आरो मैखुन भाजा पटल भाजा सनजित बाद गोथाव गोथाव जानायखौनो गोथाव ओमफ्राय बेखौनो फुंगासिनो दङ ओइ दानजालांबायसो ओमफ्राय नोंसानालाय जोंना माबासोमोन मा होनना बुंगोन जोंनिया 8थायाव नांना जोंना ओंख्रिया मा होनना बुंगोन माबासोमोनलै आलु बेनिफ्राय दाङा अमा बेदर केरेला भाजा लाइ भाजा सन्जिता हेल' मस्ट वेलकाम सन्जिता हेल' ओमफ्राय मा होनो एडका बिनजामिन बा कनचानामे on thank you so much Anamika संगीता ने क्या बोला हेलो संगीता ओ वो बेटा पूरा जलन हो गया रे मेरे को इसके बाद W खालामदों आरोना ओके होमवर्क खालामदों ओके अच्छा होमवर्क खालामदों ओके मानि होमवर्क खालामदों इंग्लिश बड' मा मोनसे जेनेरेल साइन्स जेनेरेल मा मोनसे होमवर्क खालामदों पंकजनि अन थेंक इउ अनामिका आब' मा ओंख्रि होनदों अनामिका गैयालै माबा मा होनो सबिता बे अनामिकाया फिसाजोआसो एसेमेस गेलेदों आरोना बिमाया गैया अबाव थांखोथाय खारबाय बिमाया बेनिफ्राय हाय अनामिका आरोना संगीता ने क्या बोला क्या हो जलन आप मैं और आप हम दोनों मतलब एलबी क्या था ना पूरा जलन हो गया रे बबीता को बेनिफ्राय एड के लोगो गैयाब्ला लोगो खालामदो आरोना एड के हेल' हार महादेव साइन्सनि दाना अके साइन्सनि ने अन ओमफ्राय मामिया मा खालामदों मामिया पंकज अन थेंक इउ अशोक अन थेंक इउ दिनु अन पंकज अन कि यू जलन हुआ बोल ऐसा बोल रहा है संजीता ब्यूटीफुल या मैं ब्यूटीफुल बोल के पूछ रहा था मेरे से इसके पंकज अन थेंक इउ सबिता माने जेके आब' मा ओंख्रि होनदों जेके आब' मा ओंख्रिनो on thank you comment संगीता हंसराय रे मामिया दखानाव मा खालामदों नोंलाय ओमफ्राय सबितानि अन पंकजनि अन थेंक इउ इसके बाद कौन है प्लीज कमेंट गाइस एवरीवन पंकज अन दिनु अन सबिता अन अनामिका अन थेंक इउ अन अनामिका मा ओंख्रि संगोननो नागिरदों मामाया खोन्थालाय
इसके बाद कमेन्ट मा नाम मम'आ दखानाव दं मामिया दखानाव अन पंकसन सिबा कोइनि थांगौ नांगौ कमेन्ट गाइस कमेन्ट इसके बाद और क्या बोला प्यार करता है तो सी इसलिए जालान होता है हाँ आं थांबाय दे बाय ओके दिनो ओके हाउस वाइफ आब' हेलौ हेलौ आब' सना मा खबर खोन्थाहरदो दे अनामिका अन थेंक इउ पंकज अन नानि मा ओंख्रि संनादों खोन्थाहरदो दे नानि पंकज अन ए कमेन्ट थाथ'दों माथो कमेन्ट थाथ'दों माथो गैला ए दरम कमेन्ट नहीं आया रे ए दरम कमेन्ट नहीं आया रे साला क्या हो गया सॉरी गाइस कमेन्ट थाबथादोंलै सॉरी गाइस कमेन्ट थाबथादों अन थैंक यू कमेन्ट रुक गया था रे कमेन्ट रुक गया था अन थैंक यू अनामिका मेरा एसएमएस क्यों नहीं पढ़ा पढ़ रहा है बोल रहा अनामिका हेलो लाइक डन थैंक यू सो मच आबो हाउस वाइफ संजीत में एक बात बताओ तुम्हें वाह बोलो बताओ शैली अनामिका ऑन प्रीति हाय कैसे हो आप बोल रहे प्रीति डार्लिंग मैं ठीक हूँ 17 लाइक डन थैंक यू सो मच प्रीति जिंदा थैंक यू सो मच ऑन थैंक यू प्रीति जिंदा थैंक यू ब्लॉग थैंक यू प्रीति हेलो गन्थंआव दै
हाबनानै आइ गगा मोनदों नागिरदों दादा गन्थङाव दै हाबनानै गगा मोननायदों आयौ मा होनखायोलै गन्थङाव दै हाबनानै आइ गगा मोननो नागिरदों दाना आइ गगा मोननायदों अके प्रीति जिंदा ऑन थैंक यू मेथी को बोला ओके अच्छा प्रीति बोलो क्या कर रहे हैं अभी मामी की साथ ज्वाइनिंग हो जाओ बोल रहा है देखो जो नया है ना बसुमतारी अनामिका के साथ ज्वाइनिंग हो जाओ जो नया है बसुमतारी अनामिका के साथ ज्वाइनिंग हो जाओ प्रीति जिंदा ऑन थैंक यू सो मच प्रीति जिंदा ऑन रहने के लिए थैंक यू सो मच चलो थम्पिया ओ प्रीति जिंदा बोलो आप लोग का इधर दिल्ली का मौसम कैसा है डायलॉग अच्छा है ना भाई हाँ डायलॉग तो बहुत अच्छा है और साइली मोरा किधर गया रे एक बार बोलेगा बोल के मोरा साइली ऑन थैंक यू सारी लड़कियों को जागरा कर करा भाई करा भाई तू मोरा संजीत मैं तो नहीं हूँ ओके संजीत अरे मोरा शैली कौन मैं सभी लड़की को जागरा क्या लड़की लोग ही मतलब जागरा होता है रे क्या क्यों कौन सा बात को लेके जलन होता है मोरा शैली वो तो त्रिपुरा भाई आया है कि नहीं भाई बोल रहा है वाह हाउस वाइफ ने आजकल तो हिंदी मार दिया रे मुझे हिंदी वाह एन हाउस वाइफ दीदी ने मुझे हिंदी मार दिया ini pandra tidur mak ini pandre मामी घर पे नहीं है दादा मामी घर पे नहीं हो gila anak Mika sama me seru makarak itu इसके बाद लाइक डन थैंक यू सो मच एलोंग थैंक यू लाइक करने थका एलोंग थैंक यू इसके बाद हम लोग का आ गया तू कर हुआ था ही जागरा मोरा संजय मोरा साले में जागरा ने किया जेखि ने बोला फोन फैदोंमोन आगै आंना अके गुड मर्निं अके गुड मर्निं एलों ओमफ्राय दसेल' थागोन आगै आं मानसि लायनांगौ अके मानसि लायनांगौ आरोना मा ओंख्रि संखो होनदों खोन्थाहरलाय हाउस वाइफआबो मैं सभी दोस्तों को मैं एक रिक्वेस्ट करता हूँ मैं कल सुबह 7 बजे से पहले मैं कल सुबह वीडियो एक अपलोड करेगा सभी लोग मुझे सपोर्ट करो फुल मुझे सपोर्ट कर दो मैं भी सभी का फुल वॉच करके सपोर्ट करेगा ओके इसके बाद सबिता भिन्दी भाजा सबिता हाय भैया गुड इवनिंग बोल रहे गुड इवनिंग सङाखै दाबो
ऐसे में रखा है बिनि बेदरखौ सोना लांगोन आं मानि आब'आबो आंखौ बिदुंसो माथो सानैजोंनो ओंख्रि रानना जालायगोन आयौ फंबायखौनि बिसादैनो मानोबो फंबायखौ आंखौ फंबाय साना नोङो सब लड़की की शादी करो मोरा संजीत में नहीं हो के बोले साली तेरे को ही मैं लड़की को शादी नहीं करेगा जो शादीशुदा है ना वो लोग की भाभी भाभी को ही शादी करेगा मैं ये लोग ओके भाई जाएगा ओके प्लीज सपोर्ट मी बोल रहा है ओके ओके सपोर्ट सपोर्ट ओके एना उसे दीदी सपोर्ट करो देखो आनी मानसी को मोरा फुबन कौन है पाता यार ओ मोरा फुबन है ना दारू पीने के लिए बुला रहा है मुझे मोरा फुबन ने टाइम जाबाय थांनोसै आं आगे ओके ओके एलं बॉयफ्रेंड नहीं तो जॉइनिंग मी ओ एलं ब्रो फ्रेंड गैयाबा नै जेके नाजाराबो जों लोगो जादो माने माने आबो इना जाबो जान माथे सॉरी साइली फिर खोबी मत करती हूँ सॉरी साइली फिर कभी मत करती हूँ गाबोन मा ओइ मानसी जॉइनिंग हो जाओ माबोरै जादों मिथिगौ नोङो बुधबाराव माबोरै जादों अमा बेदर सासेबो गैया बिजी हो अभी सिस्टर बोल रहा है अमा बेदर मोनसेबो गैया आं बुधबार बाजार थांबा मोनबावाखै बेमारि मोनदों नामा दाखालि थांनाय बुधबाराव क्या हुआ एन हाउस ओ एन हाउस मतलब थोड़ा काम बिजी है इसको ही बोल रहा है साले थोड़ा काम कर रहा है ओके प्लीज ज्वाइनिंग मी 24 आवर्स के बाद बैक कर दूंगा बोल रहा है देखो किसको किसको फ्रेंड होना है प्लीज बता दो मुझे और जिसको ब्लू चाहिए बोलो मैं ब्लू दे देगा इसके बाद क्या हुआ मामी मामी आइसक्रीम लेने गया है ओ आएगा अंकल ओके ओके ओ तेरा मामी भाग गया रे अनामिका तेरा मामी भाग गया होगा सर मनीषा सॉरी फिर हुआ ओके ओए अनामिका अनामिका बेटी संजीत को पापा बोलो मोरा शैली आगे फैबाय दे ओके ओके थैंक यू सो मच मोरा शैली तू कुछ भी बोलता हो रे तेरे को मैं बहुत मारेगा साले मालूम सारी
ओ साइली तेरे को बहुत पीटेगा रे मैं, ठीक है ना, मारेगा ना तेरे को साइली मोरा। कौन कौन है रे, कमेंट करो गाइस लोग। अनामिका की बेटी संजीत शादी करेगा तेरी मम्मी से। अनामिका की बेटी संजीत शादी करेगा तेरी मम्मी से। मोरा साली क्या क्या बोलता है। और साली तोरा मेंटल है, इसको मेंटल हॉस्पिटल में लेके जाना पड़ेगा। साली लाइक नहीं किया, लाइक कर दो मोरा साली। Không kìa, không kìa, mày hại em ăn được rồi, mày hại em ăn được rồi. पापा बोलो, बेटी बेटी जी संजीत को बोल रहा है। साइली आंटी मत बोलो ऐसा ऐसा ऐसा, ये मेरा अंकल है। हाँ ओ साली तू मोरा है साली, वो है मेरा अंकल, मुझे अंकल बोलता है मोरा साली। अच्छा ओके, हाँ मैं अंकल हूँ इसका। साली तू क्या समझेगा, तू मोरा है साली। अन थैंक यू नानी, थैंक यू नानी अन थानायनि थाखाय। नानी हमवर्कआ जोबगोना जोबाखै खोन्थादो, हमवर्क लिरनाया जोबगोना जोबाखै। मा जागोन, बहा बहा बेरायगोन दे खोन्थाहरदो नानी। साइली ने आश्रय मोरा, साइली ने राव मुझे सारा साइली। साइली तू मोरा है रे, जरूर तू मोरा साइली। साइली मोरा आश्रय अभी। On thank you so much Anamika Nani Sona, thank you so much on Renegli, thank you Bosumotari, thank you on खालामबाय थानायनि थाखाय, thank you। संगी आ गया रे, इतना दिन की बाद मोरा संगी आ गया रे संगी। अनामिका की बेटी और मैं कौन हूँ बताओ ना बोल रहा है। इसके बाद संगी ने हेलो हेलो संगी मोस्ट वेलकाम, नोंथांखौ आंनि एलबी स्ट्रीमाव वेलकाम खालामनाय जाबाय, बरायना लाग्रोनाय जाबाय। संगी माबोरै खबर सबर, मा खालामदों खोन्थाहरदो दे। मैं अंकल को सपोर्ट करती हूँ बोल रहा है। हाँ मैं भी अनामिका को सपोर्ट करता हूँ ना, इसलिए मुझे भी नानी ने सपोर्ट करा है, अनामिका नानी ने। बसुमतारी नाम दारना ओमफ्राय जोंना संगिया। संगि मा खबर, माबोरै खबर खोन्थाहर दे। दं मोजाङै उरला होनदानै, उरलि बोरै उरलि मामि फैबाय
दां दादि नारे मान फैबाय ने मा लायनाय नो मामियालाय खोन्थाहरलाय मा लायनाय सांगि मिनिबाय आरोना जा मिनिबायलै सांगिया बेसेबांबा बोसोरनि उनाव कौन हे प्लिज कमेन्ट खालामना हो आं अन दै भाई दाना आं अन दे भाई जाबावबायलै भाई आयु भाइबावसो आरोना कौन भाई क्या भाई आंनि भिडिअ नाया गावसोरहा आदार नायो आं नायो खामानि गैया नोंनि मबाइला चार्जानो जायाखै दासो कारेन्टआनो फैदोंबा 199 नो स्नो आया कारेन्ट दासो फैदोंबालाय बिसोंबाय खोथाया ओइ आलाय मा थांलाबाय बिमा अनामिका दारानि अनामिका बिमा उन्दु दोनबायना आयै ना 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 ला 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 सुनो नांगी मोर आई लाभ यू बोलो मोरा संजीत सांगी को एलबियाव फैनो हायाबाबो भिडिअ नायो आं गासैनिखौ आंनिखौबो नायो नाया गावस्रा सांगी नों आं नोंनिखौ नायो सांगी नोंनि कमेन्ट मोनसे फैयाखै दिनैसिम आंनाव आई लव यू उर्ला अंदरना संगी आई लव यू साइली बोल दिया हाँ मैं भी बोल दिया साइली हाँ संजीत को बोलना चाहिए है ना आई लव यू संगी सिस्टर मोरा संजीत बोलो बोल रहा है हेलो फ्रेंड बोल रहा है हम लोग का अनामिका ने संगी मैं आपको अच्छा दिया है ना आपको हंसा दिया है ना मोरा संजीत ना साइली सिस्टर आप कैसे हो ठीक है सिस्टर कहाँ थी तुम बोल रहा है बीमा संगी मा खबर ना सॉरी दे ना दादा किसको सॉरी बोला मालूम नहीं रे मोरास बेटा ने तो एलबीडी नासिनांलै
दसे एलबे मानसि गिलावदो मोजां बिमा अनामिका नोंनालाय दा आं दखानाव थांदोंमोननोलै नै मालाय संगि माबा मा होनो बांगाल सेंग्रा लोगो हमथादोंमोननो दखानाव बांगाल सेंग्रा अनामिका बोरा मत मान ओके मैं आपका बेटी से थोड़ी फानी किया था बिमा अनामिका आंनि भिडिअ नाय सना नांदोना ओइ माबा सांगि आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामना होलाय आंनि भिडिअखौ फुल नाय दे हले फुल नायालासिनो कमेन्ट खालामनाङा फुल नायनानै कमेन्ट खालाम आंबो नोंनि भिडिअखौ नायना होजोबगोन नेट पेक एभेलेबेल दिनै नायखावना होजोबगोन आङो क्या लाया दुकान से अनामिका सिस्टर बोल रहा है मोमो खाने के लिए गया था बोल रहा रे सैली मोमो खाने के लिए गया था दुकान में बेसेबांबा गोबावनि उनाव जोंना नै रिन राइस हेलो ब्रो नादाना हेलो मोस्ट वेलकाम रिन राइस मोस्ट वेलकाम आपको मेरा रिन राइस साइली सना नादाना रिन राइस हेलो रिन राइस दिनैसो आरोना बेसेबांबा गोबावनि उनाव लाइक खालामना होदो 20 लाइक खालामना होदो दे रिन राइस हेलो मोस्ट वेलकाम मार समायनालाय माथो रिन्स राइसआलाय फाग्ला जाबायलां रिन्स राइसनि प्रफाइलखौ नुनानै जोंना आंनाव फैयाखै ना नों नांदोंना रिन्स राइस नोंनाव फैयाखै माने नों एलबि होयोमोन नामा नोंनि एलबि गैया नुजाफैयामोन आंनावलाय संगीता दुखु संगिया गाबबाय आरो ना गाबना हाय रिन्स नाव नों साइलिया लागाव नागाबबाय जोंनानै माबाया रिन्स राइसआ ओमफ्राय संगिया दुखु जाबाय आरो ना संगि दुखी मत हो ना दुखी मत हो मेरा दोस्त मेरा दंहाय बिमानो नै दंहाय आंखौ सिनाया नोंहा नोंखौ सिनायनो नोंखौ बोरै सिनायनोब्रा नोंखौ आं माबाखासोब्रा नै नोंखौ सिनायाथ' आङो नोंजों साब दंखायोब्रा आङो मिथिबायना नोंजों साब दङ नाथाय नोंखौ सिनाया आरोना आं मानसिखौ बेनिफ्राय हा मे बि मम' सिखाऊंगा मोरा संजीत और पार्क में ले जाऊंगा संगी को वो क्योंकि अच्छा मोरा साली तेरा दिमाग क्यों इतना फास्ट है साली कौन सा सब्जी खाता है रे तू साली इतना फास्ट दिमाग चलता है तेरा प्लिज कमेन्ट जोंना माबा रिन्स राइस गाबनो नाङा सना जिउ समफ्ल आमाय थुखो लांनि ओमफ्राय मेरी कमेन्ट उल्टा होगा मुझे था ना क्या उल्टा उल्टी संगी बोल के रो रहा है साइली बोल के संगी रोना नहीं चाहिए प्लीज आर्ट पेपर लानी गया था सिस्टर आर्ट पेपर पता नहीं यार बोले साइली ने संगी नानी मिनी बार जोंने फ्रेंड्स राइसा ओके सिस्टर चलो मेरा एल्बम में एक भी लड़का नहीं आता है रे बस सभी लोग मतलब भाभी आते हैं मेरा एल्बम में सभी भाभी आते हैं मेरे एल्बम में इसके बाद एस बोरो ऑफिशियल फैदों आरोना लाइक लो ब्रो
गाबोन एग्जाम दं अके अके आच्छा अके एस एस ब्र' थेंक इउ स' माच थेंक इउ एस एस थेंक इउ मोजाङै एग्जाम हो मोजाङै अके आच्छा रिन्स राइस अन थेंक इउ स' माच रिन्स राइस अन आरोना जोंना चलो साइली कहानी सुनाओ साइली मोरा कहानी सुनाओ कहानी मीनू सुर मीनू उर्ही लुरलि मीनू लुरलि मिनी लुरलि मा मिनी लुरलि नोंखो लुरनि गोजौनिफ्राय गोलैबाय दुमदुमा बियो बुङो आंखौ खुदुम मेरा बेटी कमेंट दिया है क्या साइली सिस्टर नाना संजीत सब लड़कियों को उल्लू बनाता है संजीत सब लड़कियों को उल्लू बनाता है फिर संगी को कभी भी उल्लू नहीं बनाया ओ साले मतलब स्ट्रंग है रे स्ट्रंग आरडी बसुमतारी हेलो ब्रादार लाइक होदो मस्ट वेलकाम लाइक दान खालामना होदो रिन्स राइस अन थैंक यू हाँ अनामिका सिस्टर आपकी बेटी सो क्यूट बोल रहा है ओके अच्छा संदीप जी हेलो बोल रहा है हेलो संदीप जी मोस्ट वेलकम आपको मेरा एलबी में स्वागत है संदीप जी बोलो कैसा है संदीप जी हाउ आर यू हाल चाल बताओ कैसा है इसके बाद हम लोग का संगीता ने क्या बोला ओए शैली सिस्टर टाइम क्या औरंग नंग मैं तो नहीं पता शैली सिस्टर बोल रहा है थैंक्स है बोल रहा है ओके ठीक है ओके अच्छा ठीक है संदीप बोलो आजकल क्या कर रहा है हाँ कोनो काय क्या संगीता बोल रहा है ओ साली क्या गोंगरो भाषा बोल रहे ले आप लोग हिंदी बोलो हिंदी गोंगरो नहीं चलेगा इधर हिंदी चलेगा हिंदी आं नो दो समथिंग बुआ बारे समथिंग बोल दिया रे बाबा रे समथिंग वाओ मार गरम जाबायलै मबाइला ओइ दोननोसैलै चार्ज होथ'लै मार गरम जाबाय कोई बात नहीं बोले मैं सिर्फ ऑन कर गया सिस्टर बोले जना आरडी ऑन थैंक यू सो मच आरडी लाइक होना होदो ओइ मम तू क्या संगीता बोले रिन्सास ऑन थैंक यू सो मच थां जाक नाय नों नाजरना हाय गुड आफ्टरनून सर बोल रहा है हम लोग का निकचिंग चांगमा ने हेलो मोस्ट वेलकम निकचिंग चांगमा आरडी लाइक होबाय दे ओके थैंक यू सो मच लाइक होनायनि थाखाय मबाइला दुंखावबाय माथो खाला अब मेरा मोबाइल इतना गर्म हो गया मेल भी बंद करेगा अभी इसके बाद कमेंट करो कौन है बेरगोनदां मेरा मोबाइल मतलब बोमा हो जाएगा बिलन जैसा फूट जाएगा
ताल थाल लाखा होनदारनानैथ'लै गरम जाबाय दोननोसै मे एलबि पाया आंनिनि एलबि अनाव फैया नंसा न संजीत मोरा बोले संगीता मोरा में तेरा एलबी में जाता हूँ लेकिन संगीता थोड़े थोड़े में एलबी बंद करता है और देता है एलबी बंद करके देता है तो इस साउंड से क्या होगा मैं संगीता का एलबी में जाता हूँ संगीता बात ही नहीं करता एलबी में मोरा संगीता ओ कमेंट लाइक ने आता है सिस्टर शैली बोल रहा है ओके मेरा पास बहुत थैंक यू सो मच मेरा मोबाइल बहुत गर्म हो गया मैं बाद में फिर से मिलेगा मेरे साथ ठीक है दोस्तों मैं अब हमको भी करो सर हाँ चांगमा मैं आपसे ऑलरेडी फ्रेंड है चांगमा में आपका वीडियो भी देखता हूँ हम लोग का अशोक ऑन थैंक यू सो मच अशोक ब्रदर मैं सभी को थैंक यू बोलता हूँ मोबाइल गर्म हो गया रे मोबाइल गर्म इसके बाद हम लोग का गेप्सन नामा संजीत ब्रो लाइक दान थैंक यू सो मच गेप्सन ब्रो आं मबाइल एलबि दोननोसैलै आं गरम जाबाय मबाइला दा आं 10टायाव होफिनगोन आरोना आं मोनानि 10टायाव एलबि होगोन धामाका एलबि होगोन दा हरनि 10टायाव आंनि एलबिआव फैदो होनदारना आरडि नोंना एलबिआ खैथायाव आंहा मबाइला गुदुं जाखाजोब्बायलै मबाइलखौ एसे थान्दा खालामसै आङो मबाइल थान्दा खालामनासो गिदिंसै आङो मेरा मोबाइल गर्म हो गया रे थोड़ा ठंडा करेगा मोबाइल इसके बाद में घूमेगा सभी का एलबि में गिब्सन आगै दासो आं नोंहा आंहा नांदोंना ओमफ्राय अके सनजित ब्र नारना अके दोननोसै आं होनोसैबो आं दार अके ओइ आरडि दे होना होदो आं लाइकल' होना फैगोन दै ओमफ्राय आं मबाइला गुदुं जाबाय नालाय दसे थान्दा खालामगोन आं लाइक होना फैनो देलाय आरडि होना होलाय आं लाइकल' होना फैगोन आंबो दाबो रुमाव थांनो मोनाखै आं दा अके खामानियाव आरोना बिदिनोलै मा बुंनो मालायनि सिङाव खामानि मावनाय ना जोंबो बिदिनो जायो मालाबा जोंबो 5टा 6टा गाहाम जायो आरोना खामानि मावनाया बिदिनो मा बुंनो आरोना मालाबा थाब जोबो मालाबा गोबाव जायो आरोना दे नांदो आरोना आंबो दासो बाजै आंबो अके दे आंबो दोननोसै दे मबाइला गरम जाबाय नै बिराद गरम जाबाय माथो दा होफिनगोन मेरा मोबाइल गरम हो गया रे गरम बाद में देगा मैं रिन्स राइस अन थैंक यू सो मच रिन्स राइस नोंखौ फसायबायलां हिन्जावना हौवाना हिन्जाव जाखोब्रा रिन्स राइसआलाय फसायबायलां बिराद मोथो मोजां मोनबाय आं खफायाव बिबार थुलायनाय प्लीज हमको हमको बिलू बिलून करे हाँ मैं करता आपसे ऑलरेडी डन सब है देखो आपसे ऑलरेडी सब है मतलब अभी मेरा मोबाइल गर्म हो गया रे पूरा गर्म हो गया मैं बाद में करता हूँ रे सभी को दोस्तों ऑन थैंक यू सो मच रिंस राज आई लव यू सिंगल लाइफ ले रावबो नायसरला गैला ओमफ्राय मा होनना बुंखो प्लिज वाव सनजित ब्र सुइट बयस होनदारा सुइट थेंक इउ जायालै मैसोनि सेरना मैसो गारा माने खानाय खफायाव बिबार थुलायनाय थेंक इउ सो माच गासिबखौबो थेंक इउ बोरो जोंना आरडि मोनलाय आरडि बोरो आरडि अनलाइन बोरो ब्लु होलाय दसे ब्र दाना ब्लु ने अके ब्लु होनांनै ब्लु होबाय दोननोसै बहुत मानसिफोरनि मबाइल दंखाजोब्बाय
माबा गेबसन आं दोननोसै दे गरम जाबाय मला बुहुत गरम जाबाय